खुलुमखा जत तिप्रसा आन भिडिअ नाय तंनाय रनो इनके नरो आन थामनेल टाइटल नुबै सिखना आइसि जों ताबक सालायसिनाय त मानो तेबि सानाय बीजेपी नि खरकसा ताकुक ओकरा बो कबै बाय दं आइसि बो दालार सानाय जात बरग आइसि बो दालार साया नरो नुखना नरो न फुनुंनाय ताबक किसा क्लिप्स एंड नरो गोबांमा ससियल मीडिया न्यूज मीडिया गोबांमा चैनल गोबांमा ससियल मीडिया नरो नुकजाक बनो एडिसि निर्वाचन जों बीजेपी ना मिसनि रसिनाय हनैनो जों वानसवैनो जों अरा बीजेपी हो तिनि यार फैमानि 225 परिवारनि 700 बुतार ताबक बो को कबै सामानि अनेक भाइरल बा अनेक ट्रेंडिंग थांगि दं आइसि मी आफ्रो आगरतला नि रविंद्र भवनो बीजेपी सं जॉइनिंग प्रोग्राम खालेमानि सबारो जॉइनिंग खायका ना कचाम बरक जॉइनिंग खालेका बनो बचिं सामायास बट बरक से ताकु ओकरा बको कबै सारला आइसि सराय मीडिया ने बसकांगो जत सोशल मीडिया वो फाइनो बो सराय सारला सराय खारला आइसि तमाहि बसकांग फाइने एडीसी इलेक्शनो बीजेपी नो मेचेम सिनाय हि बरो मी आफ्रो रविंद्र भवन ओ थांगै बरो मीटिंग थांलायना आइसि बीजेपी नि मीटिंग बीजेपी नो मेचेम सिनाय आइसि बरो 2026 एडीसी इलेक्शनो बरो वन सो लाइजाक बीजेपी नो बाहायके मेचेम मानाय हाकेने बरो हॉल नंबर 1 रविंद्र भवनो बो थांलायबाय आइसि बरो सो अमो बो कोक सामानि बो बखा काहाम अनेक बो कबै बरो बो अमो कोक सामानि चायाया बो काहाम कोक सि सावाइसि सुजा सिबोनि डायरेक्ट कोक 2026 एडीसी इलेक्शनो बीजेपी नो मेचेम सिनाय हि जों वन सगैनो जों उ रविंद्र भवन हॉल नंबर 1 व जों बीजेपी नि मीटिंग आव फालायलां हाइसि बीजेपी नि मीटिंग आव थांनाय बरक एडीसी इलेक्शन बा बसकांग मास नि एप्रिल मास नि 9 तारिख इनकेनो इलेक्शन बूथ चलेसिराय आप्रो बरक मिया हाय रविंद्र भवन हॉल नंबर 1 बरक मीटिंग फाइपनो बरक 9 तारिख एप्रिल इनके बरक बीजेपी नो बुडलिया बीजेपी नो मेचेम सिनाय हमनि अमो बो कबै कोक जेसपन चेरै नायदे जेसपन संदे बनो बो कबै कोक से सावाइसि हामबाय ताकु ओकरा नों अमो हायके सिनि नांकुक मानि समयबो बीजेपी नो मेचेम सिनाय हि नों निनि बखारागै काहाम कोक सामानि बागै जत लुकुरनि बसकांगो सोशल मीडिया वो फाइबे नों सामानि बागै ननो अनेक हामबाय रिबाय हाइसि आसके नों कोक कबै सामानि उनिनि कोक कबै नांनाय नांयांग हाइसि तै गोबांमा लीडर तै गोबांमा नेता पेता दं तै गोबांमा सपोर्टर्स दं बीजेपी नि फिया बरो अंगे बीजेपी बाना थांगि रमला हांके बीजेपी नि मीटिंग थांलांगे बीजेपी नि रैली थांलांगे दालार कोक मा सालाय हायदे हाया कोक कबै दे दालार कबै अमो बीजेपी नि सपोर्टर्स दं बीजेपी नि नेता दं बीजेपी नि एमएलए दं बीजेपी नि एमडीसी दं बीजेपी नि मिनिस्टर दं बट बरो रैली थांदि मीटिंग थांदि जे कुनु जॉइनिंग प्रोग्राम थांदि बरो दालार मा सावाइसि बीजेपी तंनाय रक दो कोक कबै साराया फिया उच्चिनि ताकुक ओकरा दादा चश्मा कसम थुनाय इनकेने बो कबै सत्यकारी जे प्रमाण रेवैनो बो बसकानि इलेक्शन सेबा पाइनाय सेबा पाया सेबानो मेचेमया सेबानो कपला खेखे इनके जानाय सेबानो मेचेम खाइनके जायपेने अमो बो सिवै दं हानि बागिनि बो जे सत्य जे रियलिटी अमनो तैबि बो कोक सावाइसि सोशल मीडिया बसकां फाय कोक सावबो न्यूज मीडिया ने बसकां बो इंटरव्यू ना जातो बो सराय के साइर वाइसि जों बीजेपी नो मा मेचेम सिनाय बीजेपी नो चेम रे वानि बागै जों वान सो लाइजाक जों हाय जों बुचि खानाब्ला सो ओ दादा चश्मा कसम थुनाय बो दालार साया जेबोनि दालार सामानि या बो हाइसि जे मिया फ्रो रविंद्र भवनो जे मीटिंग मानि जागा बो कोक सामानि अमो दालार या हाइसि दालार या जतो वान सो ले ताकुते बुक सम बो कबै कोक से साव एंड ताबक तंगिरो कबै दालार हि वान सो wi तंबायने हापानो जे कबै इंमानि अमो फाइटं बसकां मासो फाइटं माने जे रेजल्ट कपलो तो सामानाय ना सोबा कपलायनाय सोबा केसेम नाय जे बो केसेम अंनाय केसेम खाने सामानि उ पार्टी उ संगठन न मासेम नाय हाइसि बो सत्यकारी सावाइसि सुजाको सारायाबले निनि विकास संरक निनि विपिन संरक निनि रेवती संरक दालार साइमा तंबायब्ले नेता कतरपानो एमपी जाय फाइजाकसि दालार साइमा तंग बुझिका हानि बागै बो इनके दालार सायाजात सो बहाय इंगानि नांनाय जतो बीजेपी नि सपोर्टर्स रक बहाय के वान सगवानि नांनाय हाइसि
हांखे सिनि दफा मोनथांजों थानाय सिनि बसकांनि जेराय यां जेनेरेशन जेरायखौ ताबक तंनाय र' बर' टपफ्राव इनके जों गाहाम मोनसिनाय बर'नि लाइफ जेकुनु गाहाम मोनसिनाय किरि थाइकरै बेले बीजेपी खायबहि रेपुटेशन हाइके दालार साइमा तंनाय हाइ कोयावले बनि बो कबैनो साइड हो पाइस पाइला आइसि किरि तंनाय जादिया बखेनो बीजेपी बो खायनाय बो बीजेपी नो हाजागो बो बीजेपी नो सपोर्ट खायबो आपनो बो कबैनो सानाय हाइसि दालार साइ हजार बो इनकेनो बो दादा चश्मा कसम थुनायता नरो जतो सिनो बनो ताबो जतो सिनो हाइसि सो इनके जों नेक्स्ट एपिसोड नेक्स्ट भिडियो जों मालाय कक सालाय पिसनाय दिनैनि बागै आसोंनो